Hello friends, खुलुमबाय नोंथांमोन गासैखौबो चेनेल फिन खेबसेबाव गिबियावनो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। दा जोंहा ADRE 2.0 ग्रेड 4 नि फाइनाल रिजाल्ट मोनबाय दे लोगोफोर। नोंथांमोना अफिशियेल साइटआव SLRC नि अफिशियेल साइटआव फैनानै नोंथांमोना नायनो हासिगोन लोगोफोर। नोंथांमोननि फाइनाल लिस्ट ओंखारबाय ग्रेड 4 नि ADRE 2.0 नि। दा नोंथांमोना बेवहाय फैदो, बिनिफ्राय नोंथांमोना नैबे रिजाल्टआवहाय क्लिक खालामना होबानो जाबाय लोगोफोर। बेवहाय क्लिक खालामना होनानै नोंथांमोनाहाय बेवहाय गावबा गावनि एप्लिकेशन नाम्बारखौ होदो, पासवर्डखौ होदो। जुदि नोंथाङा बावबायब्ला फरगेट खालामनो हागोन लोगोफोर पासवर्डखौहाय, ओमफ्राय लगइन खालामबानो नोंथाङा मोननो हागोन नोंनि रिजाल्ट शीटखौहाय नायनो हागोन दे लोगोफोर। नोंथांमोना बेबायदि नायनानै लानो हासिगोन लोगोफोर। नोंथांमोना रिजाल्टखौ दिनै मोनबाय दे लोगोफोर। ग्रेड 4 निखौ, थार्ड ग्रेडनिखौ मैया होदोंमोन लोगोफोर। दा ग्रेड 4 निखौ नोंथांमोना दिनै मोननो हाबाय लोगोफोर। दा जायफोराहाय ADRE 2.0 आसामनि साख्रि थार्ड ग्रेड 4 ग्रेड रिजाल्टआवहाय नोंथांमोना जायफ्राहाय क्वालिफाइड जाबाय, नोंथांमोना जायफ्रा साख्रि मोनबाय, नोंथांमोननि थाखाय गासैनिसिमबो आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अल दा बेस्ट थाबाय लोगोफोर। दा बेनोमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेट्सआहाय। आं भिडिअखौ बारा गोबाव खालामनो सानाखै। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनायजों लोगोसे लोगोफोरनोबो शेयार खालामना होलायदो, जाहाथे बयबो मिन्थियो आरो नायनो रोङो। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना चेनेलाव जानो फैदोंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायबानो जाबाय दे लोगोफोर। जाहाथे फिउचारावबो नोंथांमोना बेबायदिनो गोदान लेटेस्ट इम्परटेन्ट आपडेट्सफोर मोनलांबाय थानो हायो। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय। थेंक इउ फर वाचिं, see you again, bye bye and take care, love you all.